गिबिसिनथारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो नैथियाव हामबाय होनो नोंथांमोन साफ्रामखौबो गाव गावनि बेसेन गोनां खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबोदि बे इसोरनि बोसोनाव दसे सम होनायनि थाखाय बे इसोरनि रावखौ खोनासंनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रामखौबो बोर होथों आरो अरायबो नोंथांमोनजों लोगोसे थानानै नोंथांमोनखौ दैदेनफ्लायथों। फैदाय जोङो इसोरनि बोसोननि फारसे थांनि। आं बोसोनखौ फरायनो लादों लुकासनि लिरनाय 6 अध्याय 26 पद। बेयाव बुंदों जाहैबाय, जायफ्रा आंनियाव फैयो बिसोरो गाव गावनि बिमा बिफा, बिहि फिसा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो गावखौ आंनिख्रुइ बांसिन अनब्ला आंनि सेला जानो हानाय नङा। बोसोना बुंदों जाहैबाय, जायफ्रा इसोरनिख्रुइ बांसिन गावनि बिमा बिफा, गावनि बिहि, गावनि गथ' गथायफोरखौ, गावनि बिदा फंबाय, बिब' बिनानावखौ बांसिन अनगोन, बे मानसिया मालाब्लाबो इसोरनि सेला जानो हाया। नाथाय बे नङाखि नों गावनि बिमा बिफाखौ, गावनि बिहिखौ, गावनि गथ' गथायफोरखौ, गावनि बिदा फंबाय, बिब' बिनानावफोरखौ दा अन, बे नङा, बेखौ बुजायाखै। नाथाय बेखौसो बुंदों, जेब्ला नोङो इसोरनो सम होआलासिनो, इसोरनि खाथियाव फैयालासिनो गावनि बिहिजों, गावनि गथ' गथायजों सम खाथायबाय थागोन, बेनो जाहैबाय इसोरनिख्रुइ बांसिन गावखौ अननाय। बेनो जाहैबाय इसोरनिख्रुइ बांसिन गावनि बिहिखौ, गावनि गथ' गथायखौ अननाय। जेब्ला नोङो इसोरनि जथुमायाव फैयालासिनो, गिर्जायाव फैयालासिनो गावनि बेफार फालांगिफोराव, गावनि मावनाय दांनायाव बांसिन गोसो होगोन, सम होगोन, बेनो जाहैबाय इसोरनिख्रुइ बांसिन नोङो गावखौ अननाया। जेब्ला नोङो बाइबेल फरायालासिनो, आर'ज खालामालासिनो, इसोरजों सोमोन्दो लाखियालासिनो नोङो मबाइलाव बांसिन गोसो होगोन, फेसबुकाव बांसिन सम हगारगोन, वाट्सएपाव बांसिन सम होगोन, गावनि लोगोफोरजों सम खाथायबाय थागोन, बेनो जाहैबाय इसोरनिख्रुइ बांसिन नोङो गावखौ अननाया। आरो बेबायदि मानसिया जाहैबाय मालाब्लाबो इसोरनि सेला जानो हाया। मानोना बियो इसोरनि थाखाय साना, गावनि थाखायसो सानो, इसोरनि थाखाय सिन्थाया, गावनि उदैनि थाखायसो सिन्थायो। आरो जेब्ला नोङो इसोरनिख्रुइ बांसिन गावनि बिमा बिफाखौ अनगोन, गावनि बिहि, गावनि गथ' गथायफोरखौ अनगोन, गावनि बिदा फंबाय, बिब' बिनानावफोरखौ बांसिन अनगोन, बेनो जाहैबाय मुर्ति खुलुमनाया। आरो जेब्ला नोङो इसोरनो सम होआलासिनो, आर'ज खालामालासिनो, बाइबेल फरायालासिनो, इसोरजों सोमोन्दो लाखियालासिनो जेब्ला नोङो बांसिन मबाइलाव सम होगोन, जेब्ला नोङो बांसिन फेसबुक, वाट्सएप, ससियेल मिडियायाव बांसिन जेब्ला नोङो सम होगोन, बेनो जाहैबाय मुर्ति खुलुमनाया। मानोना नोङो इसोरनिख्रुइ बांसिन मबाइलखौसो अनदों, इसोरनिख्रुइ बांसिन ससियेल मिडियाखौसो अनदों, फेसबुकखौ, वाट्सएपखौ, इसोरनिख्रुइ बांसिन नोङो जि जिनिसखौहाय इम्परटेन्टसिन होगोन, बेनो जाहैबाय मुर्ति खुलुमनाया। आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों, बेबायदि मानसिया इसोरनि सेला जानो हाया। मुर्ति खुलुमनाया बेल' नङा खि नोङो थांनानै बेखौ गुग्रुबनानै खुलुमहैनाय, बिबार सारहैनाय, बुलि बावनाय, नाथाय बेसो इसोरनो सम होआलासिनो नों जेराव बांसिन सम होगोन, इसोरखौ अनालासिनो जेखौ नोङो बांसिन अनगोन, बांसिन इम्परटेन्टसिन होगोन, बेनो जाहैबाय मुर्ति खुलुमनाया। नों जुदि इसोरनिख्रुइ बांसिन नोंनि बयफ्रेन्डनो, नोंनि गार्लफ्रेन्डनो सम होदोंबा बेनो जाहैबाय मुर्ति खुलुमनाय। इसोरनिख्रुइ बांसिन नोङो नोंनि बयफ्रेन्डजों, नोंनि गार्लफ्रेन्डजों, नोंनि लोगोफोरजों जुदि नों बांसिन सम खाथायदोंबा, बांसिन रायलायबाय थादोंब्ला बेनो जाहैबाय मुर्ति खुलुमनाया। मानोना नोङो इसोरखौ गोसो होआखै, इसोरखौ नोङो अनाखै, नोंनि थाखाय गोनांसिना बे संसारनि बिसयासो। आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों, माथाइनि लिरनाय चैप्टार 22 वर्स 37 आरो 38आव जिसुआ बुंफिनबाय, नोङो गावनि गासै गोरबो, गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन, बे हुकुमा बयनिख्रुइ देरसिन आरो गोनांसिनथार। अब्ला दिनै जों बांसिन माखौ अनदों? गावनि धोन सम्पथिखौ, गावनि थाखा फैसाखौ, गावनि न' बांखौ, गावनि बिजनेसखौ, गावनि जबखौ, गावनि बिहि फिसाफोरखौसो। दिनै इसोरनिख्रुइबो बांसिन गोनांसिना बेफोरसो जानानै दङ जों मानसिनियाव। दिनै अब्ला सेंग्रा सिख्लाफोरा बांसिन मायाव सम होदों? मबाइलाव, फेसबुकाव, वाट्सएपाव, ससियेल मिडियायाव। इसोरनि थाखाय समानो गैया। बांसिन माखौ अनदों? गावनि बयफ्रेन्डखौ, गावनि गार्लफ्रेन्डखौ। जायनि जाहोनाव जेब्लायबो बुङो जिउजों अनो, गोथार गोसोजों अनो, गोथार गोसोजों मोजां मोनो होननानै। नाथाय बोसोना मा बुंदोंमोन? नों गावनि गासै गोरबो, गासै जिउ आरो गासै गोसोजों बे फोरबो इसोरखौ अन। नाथाय माखौ अनखो? अब्ला दिनै बेफोरनो जाहैबाय मुर्ति खुलुमनाया। आरो जायनि जाहोनाव दिनै बोसोनाव बुंदों, नोङो इसोरनिख्रुइ बांसिन गावखौ दा अन। आरो बोसोनाव बुंदों लुकासनि लिरनाय 6 अध्याय 27 पदाव, जाया गावनि क्रुसखौ बाननानै आंनि उन उन फैया, बियो आंनि सेला जानो हाया। आरो बे क्रुसनि ओंथियानो जाहैबाय दुखु खस्थ', बे क्रुसनि ओंथियानो जाहैबाय सैनांनाय, सैसोनाय। आरो बे क्रुसनि ओंथियानो जाहैबाय जेखौ नोङो बारनो हायाखै बेखौ नोङो बारलांनाय। जेराव हाखर दंमोन बेखौ नोङो बारलांनो हायाखैमोन, नाथाय क्रुसनि गेजेरजों दिनै नोङो बेखौ बारलांनो हायो। आरो बे गोथौ हाखरानो जाहैबाय जोंनि पापमोन, जेखौ जोङो बारलांनो हायाखैमोन। नाथाय कालभारि क्रुसाव फोरबु जिसुआ गावनि जिउखौ बोलि होनायजों दिनै जोंनो राहा लामाखौ खेवनानै होबाय, दिनै जोंनो लामाखौ होबाय। आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों, जाया गावनि क्रुसखौ बाननानै आंनि उन उन फैया बियो आंनि सेला जानो हाया। मानो बेयाव सेलानि बाथ्रा बुंखो? मानोना जों बयहाबो एक्टियार दङ इसोरनि बाथ्राखौ, इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावनो थाखै, इसोरनि बोसोनखौ बुंनो थाखै। जेरैबादि जिसुनि सेलाफोरा दाब दाब जायगायाव थांनानै इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन, इसोरनि बोसोनखौ बुंदोंमोन, थिग बेबादिनो जोंहाबो एक्टियार दङ, जोंहाबो मावनांगौ हाबाफारिफोर दङ, जायनि जाहोनाव दिनै बोसोनाव जोंखौ सेलाजों रुजुदों। आरो सेला होननानै बुङोब्ला समाव नोङो गुबुनजों नासयजागोन, निन्दिजागोन, दुखु होजागोन, मिनिजागोन, लाजि फोनांजागोन, जायनि जाहोनाव बोसोनाव क्रुसखौ बाननायनि बाथ्रा बुंदों। मानोना सेला जानायलाय दुखु खस्थ मोनगोन, लाजि फोनांजागोन, मिनिजागोन, नासयजागोन। आरो इसोरा बेखौ प्रमिस खालामाखै दि इसोरखौ फोथायोब्ला, ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला नोंनाव मालाब्लाबो दुखु दाहाया फैनाय नङा, दुखु खस्थ'आ फैनाय नङा होननानै। नाथाय इसोरा बेखौसो प्रमिस खालामदों दि नोंनि मोनफ्रोमबो दुखु दाहायाव, नोंनि गाबनांनायाव, नोंनि सैनांनायाव इसोरा आगानफ्रामबो लोगोआव थागोन होननानै। जेब्ला नोङो इसोरखौ फोथायगोन, ख्रिस्ट'खौ नाजावगोन, इसोरा जेब्लायबो नोंनो गोहो होगोन, बोलो होगोन बे दुखु दाहाखौ सौसिलांनो थाखै, बे सैनांनायखौ सौसिलांनो थाखै। नाथाय बे नङाखि नोङो ख्रिस्टान जायोब्ला, ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला नोंनाव खस्थ' गैया। गोबाङानो बेफोरबादि सानो, ख्रिस्टान जायोब्ला, ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला गांलाब गांथाब थाखा होयो होननानै, हस्पिटालनि फिस, स्कुलनि फिस होयो होननानै, न' बांफोर लुख्रेबबायनानै होयो होननानै सानो। नाथाय ख्रिस्टियान जानाया बे नङा सोरखौबा थाखा होनानै, थाखानि लब देखायनानै ख्रिस्टियानाव कनभार्ट खालामनाय। ख्रिस्टियान जानाया, ख्रिस्ट'खौ फोथायनाया बे नङा सोरखौबा धोन सम्पतिनि लब देखायनानै ख्रिस्ट'खौ नाजावहोनाय, ख्रिस्ट'खौ फोथायहोनाय। दिनै ख्रिस्ट'खौ नाजावबाय माने नोङो खस्थ'खौबो नाजावफाबाय। ख्रिस्ट'खौ नाजावनाया बे नङा सोरनोबा थाखा होनानै सोरनिबा खस्थ'खौ गोजान खालामनानै होनाय। ख्रिस्टियान जानाया बे नङा सोरनोबा न' बां लुख्रेबनानै होनानै बिनि दुखु दाहाखौ गोजान खालामनानै होनाय। दिनै ख्रिस्ट' जिसुखौ फोथायनायानो जाहैबाय नोंनि गासै दुखु दाहायाव, नोंनि सैनांनायाव नोंखौ हेफाजाब होयो। बे इसोरासो, बे संसारनि मानसिया नङा। मानोना दिनै जों मिथिगौ बे इसोरासो दिनै जोंखौ अनग्रोदों, जों बेखौ अनग्रोआखै। बे इसोरासो दिनै जोंखौ नागिरनानै बे बुहुमाव फैदों, जों बेखौ नागिरनानै थाङाखै। आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों, फार्स्ट जननि लिरनाय 4:10 अननाया बेनो जोङो इसोरखौ अनबाय बे नङा, नाथाय बेसो जोंखौ अनदों आरो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो थाखै बियो गावनि बिसाज्लाखौ हरबाय। आरो गोदोनि दिनाव जुदि नायोब्ला बेफोरबादिनो पाप मावोब्ला दाउसा दाउदै बावनानै गावनि पापखौहाय इसोरनिसिम निमाहा बियोमोन। आरो बेफोरबादिजों जाहैबाय मानसिनि पापफोरा निमाहा मोनलियामोन। आरो बेबादि मोनसे गोथारनिख्रुइबो गोथार बुलिनि गोनांथि जाबायमोन। आरो बुहुमाव नायोब्ला बेबादि रावबो गोथार मोजां मानसि गैलियामोन, जायनि जाहोनाव इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ दिनै बे बुहुमाव थिनहरदों जोंखौ अननायनि थाखै। जायनि जाहोनाव बुंदों जोङो इसोरखौ अनबाय बे नङा, नाथाय बेसो जोंखौ अनदों। नाथाय दिनै जों मानसिया माखौ अनदों, मायाव बांसिन सम होदों, माखौ बांसिन इम्परटेन्टसिन होदों, माखौ बांसिन सिगाङाव दोनदों। जेब्लायबो जों मानसिनियाव इसोरनिख्रुइ सिगांग्रो जानानै दङ बे खामानिया, बिजनेसा, धोन सम्पतिया, थाखा फैसाया, न' बाङा। जेब्लायबो जोङो सानो, जेब्लायबो जोङो बेफोरनि फारसे, बेफोरनि उन उन खारबाय थायो। नाथाय इसोरनियाव दसे सम फैनानै बेजों रायज्लायनो थाखाय सम गैया। जेब्लायबो बेस्थ' बे मबाइलाव, जेब्लायबो साननाया बे मबाइलाव, फेसबुकआव, वाट्सएपआव सोर माबायदि कमेन्ट होदों, सोर माबायदि होआखै, सोर माबायदि लाइक होदों, माबायदि रियेक्ट खालामदों, सोर मा मेसेज हरदों, मा मेसेज हराखै, जेब्लायबो बेफोरनि फारसे साननाय, बेफोरनिल' फारसे गोसोसै। नाथाय इसोरनि फारसे, बाइबेलनि फारसे सम गैया, गोसो गैया, आर'ज खालामनो थाखाय गोसो गैया, गिर्जायाव थांनो थाखाय सम गैया, गोसो गैया। मानोना जेब्लायबो गोसोआ बे मबाइलाव, जेब्लायबो गोसोआ बयफ्रेन्डनाव, गार्लफ्रेन्डनाव, जेब्लायबो गोसोआ बे थाखा फैसायावल'। गासै गोरबोजों, गासै जिउजों, गासै गोसोजों बेफोरखौसो अनगासिनो। नाथाय जाया जोंखौ अननानै गावनि सासेल' बिसाज्लाखौ बे बुहुमाव हरदोंमोन, बिनि फारसे जेबो गोसोआनो गैया, जेबो अननायानो गैया, बेफोरनि फारसे जेबो समानो गैया। बहा थांखो अब्ला दिनै जों गावनि क्रुसखौ बाननानै बे इसोरनि उन उन फैनाया? बहा थांखो अब्ला गोसो गोरबोजों बे इसोरखौ अननाया? बेनिखायनो दिनै गोसोआव ला, जेखौ नोङो इसोरनिख्रुइबो बांसिन सम होगोन, बांसिन गोसो होगोन, जेखौ नोङो बांसिन गोसोखांगोन, जेखौ नोङो बांसिन सानगोन, जेखौ नोङो बांसिन हास्थायगोन, बेनो मुर्ति खुलुमनाय जागोन।